रायजो राजाफोरखौ माने लोगो हमनो फैनो नागिरनायखौ जोंनि चिरां बुवासनि हाजार हाजार रायजो राजाफोरा दिनैहाय जों मिथिदों वेलकाम खालामगासिनो दङ। जुदि बिथाङा जुदि देरहानायनि जुदि बेवहाय बिहा जुदि सिमां दङब्ला दा देरहाखागोनब्ला गसाव थानांगौनि खोथाया आरो हाग्रामाया बेयाव फैयोब्ला फैगोनखौ नुनानै बिथाङा बेवहाय जोबजोबनो जानो हागौ। गोबां बिथाङा माखासे खामानि मावनानै होगोन बुंदोंमोन। जोंनि बर' आइजोफोरा मैगं फाननानै जानो गोनां जानाय नंला होननानै बुंदोंमोन। हाग्रामा महिलारिखौ केम्पिन बानायनो फैहोगोन बिथाङा रोखा जेनखागोन। बे बुंनायनि सायाव सारा मा बुङो? जोंनि हाग्रामा सारा जोंनि बे BTC खौ सोरजिग्रा सासे माने आसोल मानसि, अर्थात बेनो BTC खौ सृष्टि खालामदों। बे गतिके BTC नि 25 लाख मानसिफोरखौ बिथाङा दिनैहाय बोरै उन्नति खालामनो, बोरै जौगाखांहोनो बेखौ बिथाङा नाजाबाय थादों। आरो बे हिसाबैनो जेरैहाय जोङो जोंनि बे चिरां बुवास ओनसोला डेपुटि चिफ थांनायनि उनावहाय UPPL आव थांनायनि उनावहाय बेवहाय दिनै जोंनि हाग्रामा सारा गावनो फैनानै माने केम्पिं खालामनायनि खोथाखौ बुंदों, रायजो राजाफोरखौ लोगो हमनायनि खोथा बुंदों। आरो बिथाङा दिनैहाय बे जेनोखि केम्पिं खालामनो फैनाय रायजो राजाफोरखौ माने लोगो हमनो फैनो नागिरनायखौ जोंनि चिरां बुवासनि हाजार हाजार रायजो राजाफ्रा दिनैहाय जों मिथिदों वेलकाम खालामगासिनो दङ। आरो बे हिसाबै हाग्रामा सारा जुदि फैयोब्ला आं सानो बेवहाय 100% जोंहा हाग्रामा सारा देरहागोन। बाव ओरैबायदि खोथा बुंबावदों, बिआर फेरेंगा जे सारा ओरैबायदि बुंदों हाग्रामा सारा 14 चिराङाव जेननाया रोखा, बेनि थाखाय जोङो केम्पिं खालामनाङा। बेखौ मा बुंगोन? बे फेरेंगानिसो खोथा। फेरेंगाया दिनैहाय बे समस्थियाव आं खोनादों बे समस्थियाव दानायनाय नङा, दस्रायाव थांगोन। दस्रायाव थांगोन होननाय खोनादों। जुदि बिथाङा जुदि देरहानायनि जुदि बेवहाय बिहा जुदि सिमां दङब्ला देरहाखागोनब्ला दस्रायाव थांनांगौनि खोथाया गैया। आरो हाग्रामाया बेयाव फैयोब्ला फैगोनखौ नुनानै बिथाङा बेवहाय जोबजोबनो जानो हागौ, दस्रायाव थांनांगौ जानो हागौ आरो गाव जेनखागोन। फैबाय थानाय जे BTC बिसायख'थियाव UPPL आ गावसोर मेजर हिसाबै सरकार दागोन, बेखौ बुंनायनि सायाव मा बुंगोन सार? 100% बे नंखाय खोथा। दिनै अदालगुरि, बाक्सा, चिरां, क'क्राझार जिबायदि माने रायजो राजाफ्रा जोंनि BPF राजखान्थि हान्जायाव दिनैहाय जगदान खालामदों, हाबफैदों, बेनो प्रमान जागासिनो दं जे जोङो फैगोन समाव जोङो 100% जोङो सरकार दानो हागोन। UPPL आ थांनाय 5 बोसोराव जिखिनि खोथा होदों बे खोथाफोरखौ दिनैहाय मावफुंनो हायाखै। आरो रायजो राजाफ्रा दिनैहाय बुजिनो हादों, मिथिनो हादों। बे गतिके बिथांमोनहा जे सरकार दानो हागोन होनदों, बियो बे नंखाय।